हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखार फैनाय लोगो लोगो गोख्रों खामानि मावनाय। इएम प्रकाश बसुमतारिया फाक्कानि लामा लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। गोबां खस्थ' आरो हान्था मेलायाव भुगिनांनाय रायजो राजाफोरा सिमांखौ मोगथाङाव नुनो मोन्दों। 3 नं 4 नम्बर गामियावहाय जोंहा मोनसे मोजांथार खौरां आरो बे खौराङा दिनै मोगथां जाबाय। दिनै जोंहा आरसिसि ब्लक प्रकाश सारनि दैदेननाय आरो बे जोंनि बिपिएफ दोलोनि सासे इएम मोननानै दिनै जोंनाव मोजांथार जोंनो लामा होनो हादों। जों बहुत रायजो राजाया गोजोननाय मोनदों। जों बहुत खस्थ'निफ्राय जों एबार माने थेला गारि सालायनायावहाय जों खस्थ' मोनोमोन बा हाब्रु हाला जोङो थाबायनाङोमोन। जों दिनैहाय बेखौ मोननानै जों गोजोननाय मोनदों। बावैसो गोदानै दाफुंजानाय बिपिएफ सोरखारनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 8 नं दतमा बियाबाव गोग्लैनाय गुबुन गुबुन दोंनै लामाखौ लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनानै होयो बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारिया। गांगुलनिफ्राय आवजारगुरि गामिसिम 2.56 किल'मिटार गोलाव जानथायनि दोंसे लामाखौ 2,90,91,990 राङाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनाय जायो आरो सियालमारिनिफ्राय फट'बिलसिम थांनाय 1.43 किल'मिटार जानथायनि दोंसे लामाखौ 1,24,99,000 राङाव लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसंनानै होयो बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारिया। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ सोरखारनि सरकार गोदान फैनाय लोगो लोगोनो समष्टिनि जानानै रायजो राजाफोरनि गोनांथिखौ सुफुंनो थाखाय दासिमाव गासै 9 लामा लुफुंनो थाखाय फुन्जि मोननो हानानै गोजोननाय फोरमायदों इएम प्रकाश बसुमतारिया। गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनानै थाबोनाय आरो थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि समावबो फाक्कानि लामानि मोखां नुनो मोनै गामिनि रायजो राजाफोरा बिपिएफ सोरखार फैनायनि उनावनो इएम प्रकाश बसुमतारि बेखेवना होनायाव गोजोननाय फोरमायदों। गोबां खस्थ' आरो हान्था मेलायाव भुगिनांनाय रायजो राजाफोरा सिमांखौ मोगथां महर मोनबाय होननानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों। खुलुमबाय। दिनै दमासिजों लोब्बा लाखिनानै जोङो आङो दतमा समष्टि हिसाबै जोङो लामा गायसननाय हाबाफारि लादों। बिनिनो मुङाव फारियै जोङो सेरफांगुरि बिसिडिसि अफिस गिबि जों फाउन्डेसन खालामबाय। बिनि उनावहाय नैथि खेब हिसाबै जोङो बेलगुरिनिफ्राय गोजोनफुरिसिम थांनाय बे लामाखौ जोङो गायसननानै अलरेडि फैखांबाय आरो दा थामथियाव जोङो 4 नं आरो 3 नं सियालमारिनि लामा बेनिफ्राय थांनानै फट'बिलसिम थांनाय बे मोनसे लामा जों बेखौ दा लामा बानायनो थाखाय जोङो अन्थाइ खाम्फा गायसनखांबाय। खुब गोजोननाय मोन्दों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि सरकार गोदान फैजेननाय लोगो लोगोनो जोङो समष्टिबासि हिसाबै दिनैसिमाव जोङो 8-9थासो जोङो लामा बानायनो जोङो फुजि मोननाय जाहैबाय। जोङो समष्टिबासि जानानै आङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो गोजोनदों। निस्सय बे ओनसोलनि रायजो राजायाबो गाज्रि लामानिफ्राय बा गाज्रि लामाजों थाबायनायनिफ्राय आरायग' मोनगोन। हयथ' जोंनि बे ओनसोलनि रायजो राजायाबो निस्सय रंजाखांगोन आं बेखौ आसा खालामदों आरो फैबाय थागोन समाव निस्सय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव बे ओनसोलनि जौगाखांनायजों लोगोसे बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ संस्थापन होनायनि खेथ्रआवबो निस्सय हाग्रामा महिलारि सारा बा बिपिएफ राजनितिक दोलोनि सरकारा निस्सय पदक्षेप लागोन आरो बिनिनो गिबि हिसाबै जोङो लाइमोनफोरनि नामाव जोङो 100 कौटि धार्ज खालामनानै दिनै जोङो संस्थापन होनायनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखायबो जोङो गिबि खेबनि थाखाय
समष्टि नाङैनो जोङो जोंनि दतमा स्पेसियेलि दतमा समष्टि हिसाबै जोङो 833टा सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो सहाय खालामनो अनसुंथाइ होनो थाखाय जोंनो मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनो फुजि हरदों बेखौबो जों अलरेडि सेलेक्सन खालामखांबाय निस्सय बे फेब्रुवारिनि गेजेरावनो जानुवारि लास्ट नङाबा फेब्रुवारिनि फार्स्ट उइकफ्रावनो जों बेखौ रायजोफोरनि गेजेराव जों लांनानै होफैनो हागोन बेखौ निस्सय जों आसा खालामदों जोंनि बिटिसि समष्टि बिटिसि ओनसोल हिसाबै जोङो जे 15टा जे समष्टि बेवहाय जोङो 100% जोङो देरहाजोबगोन होननानै जों आसा खालामनो हायो दाथ' जोंजों बा बिपिएफजों फाइट खालामनो हाथावथाव बेवहाय राजनितिक दोलो गैया होनबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा जों आसा खालामदों रायजो राजाया हाग्रामा महिलारि सारनि सायाव बा बिपिएफनि सायाव आसा दं बिसास दं बे ओनसोलखौ लानानै जेरैबायदि जों थांखि लानानै हाग्रामा महिलारि सारा खामानि मावदों रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै खामानि मावो बेनि एग्जाम्पला गोदान नङा थांनाय 2005निफ्रायनो बिपिएफ राजनितिक दोला थांनाय 2020सिमाव रायजो राजाफोरनि नांनाय बायदि खामानि मावबोखादों गेजेराव जों 2020निफ्राय 25सिमाव जोङो हयथ' जों खुंथाय गोहोआव गैयामोन दा फिन खेबसेबाव रायजो राजाया जोंखौनो लाबोफिनबाय आसा खालामदों निस्सय रायजो राजानि सहाय सुजुगिताखौ जों 2026नि एमएलए इलेक्सनाव 100% जों मोनगोन होननानै जों आसा खालामनो हायो